बासबारि पुलिस आरो SSB नि 54 नं बेटालियन हानजाया गोख्रोङै सिग्रोमदों। फैगौ 22 जानुवारि सुबुंखान्थि सानखौ बिथा खालामनानै बाक्सानि सालबारि बासबारियाव दिनै कमान्डेन्ट शंकर प्रसाद बरनबालनि बिथोन बायदियै SSB नि 54 नं बेटालियन 24 नं BN आसाम रिजार्भ बेटालियना नायबिजिरनायनि थांखिजों एरिया डमिनेशन खालामदों। बे समाव ओनसोलखौ नायबिजिरनाय आरो सन्देह गोनां सुबुंफोरखौ सिग्रोमनायनि गेजेरजों गामियारि सुबुंफोरखौ बुंदों। फैगौ सुबुंखान्थि सानखौ नोजोर लाखिनानै सांग्रां जा आरो सोरबा सिनाय मोनै सुबुंनि आखुखौ नोजोर होनानै रैखाथि बिफाननो गोख्रै खौरां हरनो खावलायदों। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो SI निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा SI निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।